जोङो फैबाय थानाय जा 22 अक्ट'आव जे बिटिसि परिषदनि निर्बाचन बे निर्बाचननि थाखाय जोङो गोबां फोसावदिं हाबाफारि लागासिनो दोङो थिग बेबायदिनो दिनै जोङो बागदबानि सिङाव नै नारामारि गामियाव दिनै फोसाव मेलखौ जोङो खुंफुंफैदों दा बेयावबो जोङो माखासे बे गामिनि रायजो राजाफोरनि जोङो खहारि मोनदों आरो बेल' नङा जों बै जायगायावल' नङा खानसेयाव माने खमबाबो जोङो 10टा 15टासो माने मिटिं खालामदों आरो सानफ्रोमबो जोंनि दलनि प्रमद बर' सारनि दैदेननाय इउपिपिएल सरकारनि निति आदर्शखौ मोजां मोननानै माखासे समाव सानफ्रोमबो माने जोंनि इउपिपिएल दलाव जुगदान जागासिनो दोङो मैया नोंथांमोनाबो मिथिनो मोनदों जे जोंनि गुरमु बालाहाटिनि सिङाव माने गुरमु गामियाव गोबां सुबुङानो माने बिजेपि दलनिफ्राय बिपिएफ दलनिफ्राय जोंनि इउपिपिएल दलाव जुगदान जाफैदों आरो जिबायदि सानफ्रोमबो जोंनियाव जुगदान जागासिनो दोङो जोङो माने लागनसो हायि बायदि जादों जोंनि केन्डिडेटनि न'आवबो जादों जोंनि माने कार्यालयावबो जादों फुङाव हराव गासै समावनो जों जागासिनो जों टाइमखौसो होबावनो हायाखै गतिके मानसिफोरनि जि मोनसे जोंनि प्रति जि आस्था आरो बिसास मोनसे फैदों जायनि थाखाय लोब लोब फैदों जिबायदि फैदों बिबायदि फैबाय थायोब्ला निस्सय जोंनि इउपिपिएल दलनि बिजाथि बिपुल कुमार बसुमतारी बिथांखौ रावबो होबथानो हानाय नङा 100% बिथाङा जौगानायनि लामायाव फैखाबाय जों दा निश्चित जानानै थाबाय आरोखि जोंथ' जोंनि जि मोनसे केलकुलेसन मथे जोंहा दिनै इउपिपिएल दोलोआव पार्टि हिसाबै जिखिनि जोङो पार्टिनि माबा मथे निर्देशना मथे जिखिनि जों खामानि मावबाय आत्मानिफ्राय जों मावदों जेने आत्मानिफ्राय प्राइमारि कमिटि बर्ड कमिटियाव जिखिनि खामानि मावदों दा बे समाव खामानि मावनायनिफ्राय जुदि जोङो नायनानै मोनोब्ला दिनै जोंहा फेमिलि इउपिपिएल फेमिलि भट हिसाबैनो जोंहा दिनै 29,000 जोङो फेमिलि भट मोनदों दा 29,000 29,000बो अल जाजोबा माखासे एबसेन्टबो थागोन दा बिनि भितराव जों दाबो माने 22-25,000सो माने खमबाबो आरो 22,000सो भट मोननानै जोंनि इउपिपिएलनि बिजाथि बिपुल कुमार बसुमतारीया जय जानाय लामायाव थांगासिनो दङ आरोखि फैबाय थानाय समावथ' माने जिखिनि दोलोआ दा माने फोसावदिं हाबाफारि लागासिनो दोङो दा गुबुन दलाथ' जोंनि खाथियावनो फैनो हानाय नङा होनना सानदों आरोखि आं बिपिएफ दोङो दा बिजेपि दोङो नाथाय जोंनि खाथियाव फैनो हानाय नङा जिखिनि जोङो मजबुतलि खामानि मावबाय जिखिनि रायजो राजा खहारि जगायबाय गुबुन दलनिखौथ' इगिदि स्ट्रंलि माने मिटिं सिटिं लादोंब्लाबो सिं लेभेलाव इगिदि खामानि मावनायखौ आं नुनो मोनाखै आरो बेखायनो जोंदो जे गुबुन दला समानै माने कन्टेस्ट लाफानो हागोन बा एसे खमाव हारिगोन बेखौ बुंनाया गोबां माने खम भट मोनगोन आरो गुबुन दला नाथाय जोंनिया गोबां भट मोननानै जोंनिया साक्सेस जागोन आरो